মই তাৰপিছত এনে তাতে ৰাতি থাকিছিল না মই বিদ্যা নাই মা কচম নলি দিলা কয় মই ভিডিঅ' বনাব গৈছিল মই তাৰমানে দে ভাল ना खबर माने आङो माला गोजान जायगायाव थांगोन आं इखौ नोंथांमोननो दिनै खोन्थाखानि थ' गाइस आङो नों थांदों आं थांसै माला लोगो मोनलायसिगोन आरो ना मा बुङो 27 खालि थ' लोगो मोनखागोनखा मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो ओके गाइस गुड मर्निं वेलकम बैक माय यूट्यूब चैनल तो गाइस आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं तो गाइस आं माने दाख्लैबावै जा भिडिअ खालामनो थांनायाव माने आङो न'आव थांदियासैना ओमफ्राय आंनो जोंना सोरां फायलानावसो हर थादोंमोन नालाय ओमफ्राय दा माने आंखौ ससे दोननो फैदों आरोना गाइस तो नोंथांमोना नायनो हागोन नै ओ सोरां भाई हाय ना बुं तो माबायदि लोगो मोनखो आरोना नोंसोर हर लाखिनानै आंखो थिगानो आरोना तो जोंना भाइना मोनसे यूट्यूब चैनल दोङो आङो माने डिस्क्रिप्शनाव होनो हागोन आरोना चैनेलनि लिंकखौ तो नोंथांमोनाबो सापर्ट होबानो जाबाय गाइस ओमफ्राय दा आंखौ ससे दोन थांनायदो आरोना तो थांसै आरो तामुलपुरथिंगालै तो नोंथांमोना नायलायबाय थादो गाइस दे होमबा न ओके फैसा थाइसेबो गैयालै आंनियाथ' फैसा थाइसेबो गैया फैसा नाय मार आं मिया होलांगोन होननानै बुंदोंमोन মই কালি আইলি দি যাম বুলি কৈছিলোঁ মই তাৰপিছত এনে তাতে ৰাতি থাকিছিল না মই বিদ্যা নাই মা কচম নলি দিলা কয় মই ভিডিঅ' বনাব গৈছিলোঁ মই তাৰমানে দে ভাল ना खबरটো दे थेंक इउ दे थाकबो दे ब्र तो गाइस माने इयाव फैसा बिदोंमोन आरो ना गाइस तो माने शिव जात्रिनि फैसा इयाव खांदो आरो ना ओमफ्राय आङो फैसा लाबाखै नालाय फैसा लाबोदोंमोन किन्तु आङो फैसाया थाइसेबो गैया आंनिया जोबजोबखादो आरो ना माबाया बोरैबा नांदो आरो ना होनायखौ आङो होगोन होननानै बुंखादोंमोन दाख्लैबो बिसोरो नों ओरै थांदों आं ओरै थांसै माला लोगो मोनलायसिगोन आरो ना मा बुङो 27 खालि थ' लोगो मोनखागोनखा ना मा बुङो हेनसेट होनबालाय आरो लोगो मोननाय नंलाना मोजां थांबानो जाबाय दे भाइ 27 हा हा 27 औ डाइरेक्ट लोगो मोनसिगोन दे आरोना माला ओके तो गाइस तारमाने सोरां आइथिंगाल थांसिन आरोना ओमफ्राय आं आइथिंगाल थांनांगो बिदिनो आरोना जोंनिया मटका सका गाइस तिनिआलि थांबा न थांबा मोननांला आरो दे बाय बाय आरो गुड नाइट खालै गुड नाइट खा तो हेलो गाइस हेलो वेलकम बैक माय यूट्यूब चैनल तो गाइस दिनै तारिखआ माबादे फेब्रुवारिनि 25 आरोना ओमफ्राय दा टाइमा जाबाय 2:45 तो गाइस आङो दा बेलासियाव भिडिअ खालामबाय आरोना गाइस ओमफ्राय आङो दा जोंनि खाथिनि माने बरखाथा बारनानै नैखौ मोनो आरोना रेस्ट रुम ओमफ्राय इयाव आं दसे खमाय जिरायदोंमोन आरोना ओमफ्राय गारि इयाव दोङो ओमफ्राय गाइस आङो दा मोनसे लकेसनाव थांनायदो आरोना माने आंनिया आरो 4K जाबायना बेनिखायनो आङो नोंथांमोनदो मोननैसो खोथा सावरायनो होननानै आं माने नैबे भिडिअखौ साडेनलि खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय आरो मा तारिखआव आङो गोजान जायगायाव थांगोन ओमफ्राय माला मा जायगायाव थांगोन आं नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ आङो दिनै फोरमायजोबगोन लकेसनाव थांनानै ओमफ्राय आङो दाख्लैबो मोनसे भिडिअ बनायखादोंमोन गाइस किन्तु आंनि दाख्लैनि भिडिअआ लोगो लाना हर थादोंमोन ना ओमफ्राय आं फुरा भिडिअ खालामजोबदियासै ओमफ्राय भिडिअखौ खामाय नेक्स्टआव होगोन होननानै खालामखादियासै आरोना ओमफ्राय नैयावनो जरायनानै होबाय आरोना लोगो लानिफ्राय फैनायखौ ओमफ्राय आं दा तामुलपुराव थांनिदे गाइस जोंनि तामुलपुर पार्कखौ नोंथांमोना नुगोन नुवाखै बेखौ मिथिया किन्तु आङो इयाव थांनानै नोंथांमोनजों सावरायगोन आरोना आङो मा तारिखै मायाव थांगोन बेखौ नोंथांमोननो फुरा डिटेल्स खोन्थागोन आरोना गाइस तो नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासि नायबानो जाबाय आंथ' गारिखौ सोगोनसो जादों र' गारिखौथ' सोथारगोन आं नङाबा सोरबा खामना लांगोन खम दामि गारि होननानैबाबो गारनो हाया दे गाइस खम दामि गारिबाबो माने दोनना गारोना नङाबा खम दामि गारिबाबो मानसिफोरा सिखाव खावो दानि जुगाव थावाथ' दोङो दा बेलाय थावा सिं सिं होनदो मा जाखोबा अ भाइ नोंथांमोना दिनै सावरायनासो गारनांगोनलै गारनायाव गैया नखर फेमिलि होख्लायनांगौ दिनै हाबला हाबसि रावखौ नायना लाब गैया हारसिंबाबो ब्लक खालामखानांगौ तो ओके गाइस आङो माने दा बर्तमान आङो जोंनि तामुलपुर पार्कआव मोनफैबाय आरोना तो गाइस आं माने इदि गोदै माने रावदो फायखायाखै गाइस आं हारसिंनो फायखादो तो आङो नोंथांमोनखौ बुंखादोंमोन जे आङो माने नोंथांमोनजों सावरायनो थाखायनो आं इदि गोदै लकेसनाव फायदो होनना नोंथांमोनखौ बुंखादोंमोन दे गाइस तो माने आङो
सानाखैमोन आरो ना दानो 4K साबस्क्राइब जागोन होननानै सानथ'वाखैमोन आरो थ' नोंथांमोना सापर्ट होनानै इसेबां खालामबाय दे माने 1 बोसोरल'सो जादोंमोन आरो ना आंनिया चेनेल खुलिनाया ओमफ्राय नोंथांमोना दा 1 बोसोरावनो आंखौ इदि गोदै सापर्ट होनानै 4K खालामना होदो थ' बेनिखायनो आं बहुत मोजां नांदो आरो ना गाइस गोसोखौ बहुत मोजां नांदो ओमफ्राय आङो नोंथांमोननो सेराव आङो दिनै बुंगोन माने आङो माला गोजान जायगायाव थांगोन आं इखौ नोंथांमोननो दिनै खोन्थाखानि थ' गाइस आङो माने इदि गोदै दा बर्थमान नैबे फेब्रुवारिनि लास्टआवनो थांनो गोनांमोन जोङो ओमफ्राय जोङो थांदियासै नालाय ओमफ्राय आङो दा मार्चआव एक्सट्राके मोनसे माबायाव थांनाय आरो ना जुननायाव थांनो नागिरदो ओजा आपार आसाम जायो ओजा आपार आसाम जायो बेयाव माने जुननायाव थांनो नागिरदो आरो ना दा बर्थमान आङो ओमफ्राय मार्चनि 4 तारिखाव इदि गोदैयाव थांगोन आरो ना गाइस थ' जोङो सानै जागोन ओमफ्राय सासेया सोर आं नोंथांमोननो इखौ खिथाया आं नोंथांमोननो उनावसो खोन्थागोन इखौ सासेया सोर बुंबाय थादों आरो ना माने कमेन्टआव गोबाङानो बुङो आदा आं नोंखौ नुदोंमोन ओमफ्राय माथो होनो हादियासै ओरै होनबाय थायोना बेनिखायनो नोंथांमोना लोगो हमनो गोसोबा सुक्लाय पार्कआव फैबानो जाबाय 27 खालि आङो मिट खालामगोन गासैखौबो टेनसन खालामनो नाङा ओमफ्राय आङो दा दिनै नोंथांमोनखौ दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबखानोसै आङो माने दिनै खर'खौ बाहाय सानाय मोनबाय थादों बेनिखायनो आं नैयाव पार्कआव हारसिंबाबो साडेनलि फैनानै माने भिडिअ खालामफैदो आरो ना गाइस थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे गाइस लाभ इउ बाय बाय जय बर' हारिनि